मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। गुबुन गुबुन बैसागु मिउजिक भिडिअ ओंखारनाय बादिनो मेन्देला ब्रह्म आरो रश्मि ब्रह्मनि फाव खालामनायाव आरो मेथाइ रोजाबगिरि लब कुक आरो आइजो रोजाबगिरि महरै माइनाव बसुमतारीनि रोजाबनायजों फैगासिनो मोनसे गोदान बर' बैसागु एलबाम। बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि मेन्देला ब्रह्म आरो रश्मि ब्रह्मनि गोदानै बिहामजो गावदां मुंनि एलबामनि शुटिंआ दिनैनिफ्राय बाक्सानि कक्लाबारियाव जागायबाय। लोगोसे बे गोदानै फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअ एलबामाव बर'नि जाखांफु फावगिरिफोर जेनिला आरो जयसिं बसुमतारीनि रल लानायखौबो नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि बे मिउजिक भिडिअ एलबामखौ बर'नि जाखांफुनाय करिय'ग्राफार सोमावसार बसुमतारीनि करिय'ग्राफ खालामनायाव GFP गुगल बाबा प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव नुनो मोननाय जागोन। आङो एसे सिगाङावसो मोननै एलबाम बानायखांबाय। मोनसेया जाहैबाय रियाबनि सारायखौ हेलमेट हमगोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बिथां सोमाव बसुमतारीनि गेर गेर मुस्रा सोंनाय आरो नै दा ओंखारनो गोनां एलबामा जाहैबाय बिहामजो गावदां। बे दिनैनिफ्राय शुटिं जाबाय दं। आसा खालामनो हायो नैबे साननैयावनो बियो रिलिज जागोन। बे प्रडाक्शना जाहैबाय बिथां गुगल बाबामोननि बिथांमोननि प्रडाक्शननि सिङावनो जानाय जादों। जिहेतु गोदान गोदान बानायलांनाय बेयाव बेसेबां अनसायनाय मोनदों रायजोफोरनिसिम? आंथ' सिगांनि मोननै एबार बोसोरनि सिगांनि जि मोननै एलबाम दिहुनबाय बेयाव मोजां बानजायनाय मोनदों। आसा खालामनो हायो नैबेबो अनसायनायखौ मोननो हागोन। रायजो राजाफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरबावगोन नामा? रायजो राजासिम खावलायगोन। जेनेबा एलबामा गोबांनियानो ओंखारदों। जों साफ्रोमनिखौबो नायनानै थुलुंगा होनांगौ। गोजाम गासैखौबो जों थुलुंगा होनांगौ। साफ्रोमनोबो इयुननि गावनि हाबा मावनायाव जुदि साफ्रोमबो जुदि थुलुंगा होयोब्ला जों बिफोरनिफ्रायनो जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनिफ्रायनो जोङो मोजां मोननो हागोन। बेखायनो गोजामानो जा गोदानानो जा साफ्रोमखौबो अनसायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। आथिखालाव जों नुनो मोन्दों जे बैसागु मेथाइफोरखौ बर'नि दामजुफोरजों दामनानै दिहुनजानाय मोनसे बाथ्रा चर्चा जाबाय थादों। बेवहाय माबोरै फोरमायगोन नोंथां? बेखौथ' जोङो गोबाङानो नुबोदों आरो खायसे बेसादखौ जोङो लाखिनोबो नाजादों। लाखिनो नाजानायाव फेलेंबो जादों। बिनि गेजेरावनो गोदान मुगाजों गोरोबफानो नाजानायावनो मोननैसो बेसादफोरा जोंना सिलिंलांदो। बेखायनो आसा खालामगोन जों गावनि हारिमुखौ लाखिथारनांगोन। लोगोसेनो गुबुननिखौबो जों एसे लाफानांगोन कमार्सियेलनि थाखाय। बेखायनो आसा खालामगोन फैबाय थानाय समाव गावनि हारिमुखौ लाखिथारगोन। जिहेतु जानो गोनांसै रंजालि बैसागुआ बेवहाय माखासे दामनाय देनायफोरखौ गुबुननिखौ लानानै मोसानायखौ नुनो मोनो केसेट रेकर्डिंफोरजों। नाथाय गोदोनि बायदि आखाइजों दामथारनाय माबाखौ खम नुनो मोनो। बिनि सायाव माबा मोनसे खावलायहरगोन नामा? थारैनो बियो सम आरो बोथोरजों जों सोलायनायखौ नुनो मोनो। दिनै बर'फोरनि गेजेरावबो बेफोर सोलायनायखौ जों नुनो मोनबाय। थेवब्लाबो माबा मोनसे खावलायगोन? अब्लाबो जों खावलायगोन। मानो होननानै बुङोब्ला जों जुदि केसेटजोंनो मोसाबाय थायोब्ला जोंहा बेयाव गोबां खहा दं। मानो खहा दं होनबाथाय जायफोर आर्टिस्ट बे आर्टिस्टफोरा जोंहा गोमालांगोन। जायफोर दामग्रा देग्रा बे दामग्रा देग्राफ्रा गोमालांगोन। बेखायनो आं खावलायगोन जेसेबां जाखांबोनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर दङ बिथांमोना केसेटजों मोसायालासिनो दामग्रा देग्राखौनो जुदि लानानै मोसायोब्ला जोङो दामग्रा देग्राखौ थुलुंगा होनाय जागोन। लोगोसेनो दामग्रा देग्रा बानायग्रा जाय बिथांमोना खाम बानायो बिथांमोनखौ जों थुलुंगा होनाय जागोन। जायफोरा सिफुं बानायना जायो बिथांमोनखौ जों थुलुंगा होनाय जागोन। लोगोसेनो जोंनि हारिमुवाबो थांनानै थागोन। बेखायनो आं खावलायगोन जोङो केसेटजों मोसायालासिनो दामनाय देनायजों जुदि मोसायोब्ला जोंनि हारिमुवा राफोद थांनानै थागोन। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन।
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।